बे खेबाव लामा दालां मोनैखौ लानानै खुद्रिखांदों गामिनि रायजो राजाफ्रा। लामा दालां बानायना होआब्ला रावखौबो गामियाव हाबहोआ। जायनो गामियाव भट बिनो फैगोन बेखौनो रायजो राजाफ्रा होसोहरगोन। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों कारिगाव हालदैबारि गामिनि खुद्रिखांनाय रायजो राजाफ्रा। गिबियाव गामिनि नैबे सुबुंनि बाथ्राखौ खोनासंना लाग्रो। दा बुंबानो जाबाय सोरबाफोर फैयोब्ला एबार जों बहरखौ होला, जोंनो लामाखौ क्लियार होग्रो, होनबासो जोंनो क्लियार होखांबासो जों बहरखौ होनाय जागोन। क'क्राझार जिल्लानि थारुंगुरि बिसिडिसिनि बेन्दोंआव थानाय कारिगाव सा ओनसोलनि रायजो राजाफ्रा गामिनि गाज्रि लामा दालांखौ नखर नखर 100-200 रां खांनानै लामा बानायफुंना लादों। बिथांमोना दुखु गोनाङै फोरमायदों, गोदो गोदायनिफ्रायनो रायजो जाबोदों, नाथाय गामियाव दासिम लामा दालांखौ मोनफेराखै। बबेखानि भट होनानै दासिम गोबां एमएलए एमएलए देरहा होलांबाय, बे गामिया जेबो मोनफुङाखै होननानै फोरमायदों। बेनि गेजेरावनो गामिनि गुबुन सासे सुबुङा बुंबावदों, सिगांनि सरकारनिफ्रायबो जेबो मोनाखै आरो दानि इउपिपिएल सरकारनिफ्रायबो जेबो मोनफुङाखै। नंगौ, जोंनि गामिया थांनाय बोसोरावबो बिदिनो 50-60 हाजारसोनि लामा बानायनानै लादों आरो दालां बानायनानै लादों आरो दाबो दिनैबो नै जोंनि गामिया न'खरफायाव 200 खांनानै आरो 20 हाजारसोनो 30 हाजारसो बाजेट खालामनानै जोङो बे लामाखौ दिनै साक्सेस खालामबाय आरो बिराद उसुबिदा। जों सरकारनिफ्रायबो मोना, रावनिफ्रायबो जों मोना, गामियानो जों थाइसे थाइनै डनेसन खालामनानै बे लामाखौ मावनाय जाबाय। नोंथांमोननि नैबे रायजो जानाय गामियाव बेसेबां गहर दं? जोंनि रायजो जानायाव जोंनि बे गामियावहाय दा 67 दङ, 67 गहर जोंनि बे गामिया। जों गोदोनिफ्रायनो बेयावनो रायजो जाबोबाय। बेनिफ्राय जोङो बहरखौ होयो, जायखि एमपि एमएलए जाया, जों बयनोबो होयो। ओमफ्राय दा जोंखौसो नायसनफिना। दा जोंहा संसार जानायाव जि जारला, गोदोनिफ्रायनो संसार जाबाय, लामा दोंसे मोजां गैया, बायदिसिना गैया जोंनाव। हरै डाइरेक्ट कारिगावनिफ्राय ओरै आवदां थांनाय लिंसन थांनाय लामा दं, बेबो फुरागासे मावलायबाय, गैया फुरायानो जाया। सोरबा सोरबा मावबाय बिदिनो थाखाफ्रा जानानै थाखो ना माखो मावफुंजोबा। ओमफ्राय जोंहा ओरै संसार जानाय मानसिफ्रा बिराद जारला गोग्लैनानै दं जोंनि बे जायगायाव। बेनिफ्राय ओरैबो जोङो थांनो हाया, नै बालाजान दैखौ बारनो हाया। आजां गाजां ओरै दाब्रिनिफ्राय फैयो, आवदांनिफ्राय फैयो गथ'फ्रा, जारला एखनबा दैयाव गारलुना गोग्लैयो, स्कुलाव थांनो मोनला, न'आव थांफिननांसै, उफाय गैया। बिदिजों खस्थ' मस्थ' जोङो सोलिनानै दं रायजोफोर। ओमफ्राय जेरैबो थांनो हाया, लोमजाबाबो साजाबाबो जों साइकेलजों बोरै लांनो बेमारिखौलाय। दा जोङो खुनुरुखुम बिदिनो खस्थ' मस्थ'यै दैफोरखौबो बानानैसो बारहोनाङो। बेनिफ्राय दा जोंखौ रावबो नायसनला नामा, सरकार गोदानाबो नायसना, फुराना सरकाराबो गोदो नायसनलाङाखै जोंखौ। जोंनि संसार जानायाव बेसेबां जारला गोग्लैदों रायजोफोर। एबारनिफ्राय सोरबाफोर बहरफोर बिफैयोबा जों होनाय जानाय नङा। जोङो खाथार गैया रायजोफोर, बयबो खौसे जाखा। आंनि बुंनायखौ जुदि सैथो सानाब्ला, गोदोनिफ्राय रायजो जानानै जोङो जेबो मोन्थाय मोनाब्ला, होनबा मा जागोन जोंनि संसार जानाया? रायजोफ्रा अननो रोङा, हारिखौ अननो रोङा नामा? जोंबो सासे बर' हारिसो। जोङो बर' हारि जानानै बर'जों नायसनजायाबा जों होमबालाय सरकारफोरखौ, बे गोदान सरकारफोरखौ बायदिसिनाफोरखौ जों देरहाहरनानै मा लाब रायजोफोर? लाबानो गैयाना। एबारनिफ्राय जोङो रायजोनि सुजुग सुबिदाखौ मावना होआबा, रायजोफोर देग्लायनिफ्राय सोरबाफोर एमएलएफ्रा, सोरबा एमपिफ्रा, सोरबा एमफ्रा, माबा जायखियानो फैया मानो रायजोफोर, एबारनिफ्राय बहर होनो फैयोबा रायलायबो नाङा, होसोहरनांगौसो बाराबा। आंनाथ' बिदिसो रायजोफोर। ओमफ्राय अननानै जोंहा बे सारमोना दा अननानै जोंखौ जाहाथे नायसनना होफैयो रायजोफोर, होमब्ला जों गोजोननाय मोनगोन। जोंनो लामा बा दालांफोरखौ एकदम क्लियार नांथारगौ। लोमजाबा साजाबा जों जेरावबो लांनो मोना नालाय। सोरबा सोरबा बिदिनो गोदोनिफ्रायनो खस्थ' मोनबोबाय, डाक्टार अजानाव होसोनो लामा गैया, थैगुलायलांबाय, सोरबा सोरबा जिउ गोमालांबाय। दा बेखिनि आरो रायजोफोरा बुंबानो जाबाय, सोरबाफोर फैयोब्ला एबार जों बहरखौ होला, जोंनो लामाखौ क्लियार होग्रो, होनबासो जोंनो क्लियार होखांबासो जों बहरखौ होनाय जागोन होननानै बुंबानो जाबाय रायजोफोर। ना मारै? दे आंनि बुंनांगौआ एसेनोसै। सिगांसिनथारावनो खौरां नायगिरि रायजो राजानिसिम जोंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। बाथ्राया बेनो, जोङो जाहैबाय क'क्राझार जिल्लानि ओरै साहा थानाय कारिगावनि अतिरिक्त 2 किल'मिटार 1.5 किल'मिटारसो साहा बालाजान दैनि सोनाबहा जोङो रायजो जानानै दङ। बेखौ होनो हालदैबारि गामि।
दा हालदैबारि गामि हिसाबै जोङो समस्या दङ जायनाखि दालां बे दालांनि समस्याया ओरैबायदि समस्या बेजों फरायसाफोरनि हान्था मेला आबादारिफोरनि हान्था मेला आरो फालांगियारिफोरनि हान्था मेला जोबोद उसुबिदाजों जों भुगिना थायो बेखायनो जों खावलायो सिगांबो जों 17 बोसोर BPF सरकाराव जेबो मोनाखिसै जों गथायैनो थाबोदोंमोन जोङो गोबां मावबोदोंमोन किन्तु दिनैसिम जोंनो जेबो समस्याखौ समाधान खालामना होआखै बेखायनो जों खावलायहरनो लुबैदों दानि गोदान सरकारा प्रमद बर' सारमोनहा जोंनि बे समस्याखौ नायस'नो लरेन्स इस्लारि सारमोनहा जोंनि बे समस्याखौ नायस'नो जों बेखौनो खावलायहरदों मा बिसटिस गोलैयो नोंथांमोना जोंनि BCDCआ जाहैबाय कारिगाव थारं सेरफां BTC समस्थिया जाहैबाय 12 नं सालाकाथि समस्ति दा जोङो जेबो मोनफुंनो हायैखाय दिनै मिडिया कर्मीफोरखौ लेंहरनानै जों बे प्रग्रामखौ लानाय जादों नैबे गामिनि जे रायजो जानाय नोंथांमोनहा बे लामाजों थांलाय फैलायाव गोबां दिगदार जायो होननानै खौरां मोनदों बेखौथ' गोबां दिगदारखा दिनै जों दिगदारनि थाखायनो जोङो सिरियै दंमोन जों फोसावाखैमोन दिनै जों सिरि थाबाबो जेबो मोनफुंनो हायैलाय बेखायनो फोसावोबा माबा मोनसे जागोन सानना जों दिनै फोसावदों रावबो नायस'ना फोसावनाय गैयाबा दा दिगदारा बेनो दहायनो आं बुंखाबाय स्टुडेन्टफोरनि दिगदार फालांगियारिफोरनि दिगदार आबादारिफोरनि दिगदार बेखायनो बे दिगदारखौ सरकारा अननानै जोंनो मोजां मोनसे दालां आरो जेनेबा लामा बानायना होनो थाखाय जों सरकारखौ गुरैयै खावलायहरदों बाथ्रायाथ' सैथो बुंनो थाङोबा बे दालाङा बे लामाया हालदैबारिनिल' समस्या नङा हालदैबारियाल' जे बे दालांजों थाबायगोन बे नङा समस्त बे ओनसोलनि रायजो राजाफ्रानो बेबायदि जेंनाजों भुगिनांगासिनो दङ फ्राय बुंनो थाङोबा बे ओनसोलनि मानसियानो जोंनि माने बे ओनसोलाव दा दैलां फैलायबाय दैलां समावथ' नै खस्थ'आ जोंना मोगा मोगि जानांसिगौलाय मेसेंब्ला बिदिनो बांद्राय रावबो थाल लाया किन्तु दैलांबा हले बबावबा सागरफोर बायदि लोमो आरोखि दा बेखायनो बेफोर उसुबिदाखौबो जुदि नायस'नाब्लाथ' आरो मा बुंबावनो जोङो थाङो MLA फोरनाव बायदिसिना गोजौआवथ' जों थाङा बांद्राय सिगांबोथ' जोङो BPF सरकारावबो MLA फोरनाव थांखायानोमोन जों बिर'धि हिसाबै ओनसोलाव रायजो जानाया जोंनि रायजो जानायाथ' जोंनो उन्दैमोन गोबावनि खोथाखौ बुंनो रोंला आङो 40 बोसोरसो जाबाय खोमा फ्राय आरो बेनोबाव गुरैयै खावलायहरदों जोंनि बे समस्याखौ नायनानै होबानो जोङो गोजोननाय दङ एम्बुलेन्सथ' जेबो हाबा बुंखाबाय बे फरायसाफोरनि समस्या आबादारिफोरनि समस्या बेबायदिनो फालांगियारिफोरनि समस्या दा लोमजाबा साजाबा जोंहा जेबो एम्बुलेन्सनिबो सुबिदा गैया आरो बैजों मोनसे लामा दं मालसिं लामा बेखौबो जागोन होननाल' खोनायो नाथाय जेबो गैया देरहासार बसुमतारीजोंथ' जों खेबसेबो रायज्लायफेरा आरो सिगाङाव जों बिथांनि बिर'धि थाबायबोबाय थाबाय जों मा मोखाङै रायज्लायनो दा जोंनि गार्जेन हिसाबै जोंहा MLA दङ जों MLA नाव सम सम थाङो बिसोरबो जोंनि समाधानखौ मावफुंनायनि खोथाखौनो होआ आरो होयो होब्लाबो जागोन होननानैल' बुङो किन्तु दिनैसिम जाफुङाखै आरोखि 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन